खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 19 जानुवारि 2026 समबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मिथिना लादोनि बै मोनदिनि राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। गोसोखौ खुसि मोनखांगोन। नाथाय बांद्राय रंजा बाजायाव नांथाबनानै थानाया मोजां नङा। नंखाय बाथ्रायाव हरखाबै रागा जोंनायखौ गारनो नाजानाया मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। लोगोआरि सोमोन्दोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। मोजां मोनलायनायफोरा बहाबा बेरायग्लांनो थांनो गोसो जागोन, जायजों गोसोआव खुसि मोनखांगोन। खामानि फारसे सनमान मोननो हागोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै थि रोखोमनि थिरांथा लानो हागौ। गोजाम सावस्रिनि जेंनाफ्रा सिखांफिननो हागौ। धोननि बेलायाव आय बांगोन। गुबुननि दाहार लानायफोरखौ सुख'नाया गोनांथि। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। जानाय लोंनाय फारसे नोजोर हो। फालांगियारि फारसे मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा धोरोमारि थावनिफोराव बाहागो लानो हागोन। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 9, 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव खरसाया बांनो हागौ। गोजाम गोरोन्थिफोरखौ सुद्रायना लानाया गोनांथि। लोगोआरि आरो नखरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। उपाय महरै सान राजानि मुङै दै बावोब्ला मोजां। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां। कन्या राशि। राशि बादियै सहायनो हानाय गुना बांगोन। धोरोमारि खान्थिफ्राव बाहागो लानो हागोन। बांद्राय रागानिफ्राय गावखौ काबु लाखिनाया गोनांथि। गुबुननो रां दाहार होनाय दंब्ला बेखौ मोनफिननो हागोन। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै निखावरिफोरजों सम हगार हरनो हागोन। गोसोआव गोदान सानथौफोरा नुजाथिगोन। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे सांग्रां जानाया मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै खरसा बिथिङाव बांनायखौ नुनो हागौ। खामानिफोराव गोदान जेंनाफ्रा नुजाथिनो हागौ। धोन बारायहोनो हागोन। फालांगियारि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। खायसे आंगो लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय बिबाना बांनो हागौ। खायसे बाथ्रा खोथाफोरनि थाखाय नारसिनथाय मोनखांनो हागौ। थासारिया गाब गोनां जागोन। बहाबा जिउनि लोगोजों बेरायनो थांनो गोसो जानो हागौ। नखराव बेले बेजे नुजाथिनाया सोराङाव फैगोन। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै आय बांहोनो हागोन। मानोना नांथाबनानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। लोगोफोरजों मोजां सम हगारनो हागोन। बाथ्रा खोथाफोरखौ सानै हयै बुंनाया गोनांथि। थासारिया जोबोर मोजां। बरादा हेफाजाब होगोन। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। फालांगियारि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। अब्लाबो नोंथांमोना सौसिलांनो हागोन। बिफानि खायसे रावनि थाखाय लाइमोनफोरा गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। खायसेफोरा गोदान जिउनि लोगोखौ लोगो मोननो हागोन। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला।
मीन राशि राशि बादियै दिनैनि सानाव जिउनि लोगोनिफ्राय मदद मोननो हागोन। जानाय लोंनाय बिथिङाव गोसोखौ खुसि मोनखांनो हागौ। सिंगोलफोरा गोदान जिउनि लोगोखौ लोगो मोननो हागोन। खामानि फारसे खस्थ' खालामनाया गोनांथि। हाखु दाखु थिरांथा लायैया मोजां। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउसफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।